जोंनि थाखाय जोबोर गोनां सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्मआ बर' हारिनि थाखाय माने गोबां खामानि मावलांदों आरो बिथाङा बर' थुनलाइ आफादाव आफादगिरि बिबान लानायनिफ्राय बर' राव थुनलाइखौ माने जौगाहोनायनि थाखाय मोनसे गोदान बिथाङा मोनसे आबहावा लाबोदों खराग होफैदों आरो दिनैनि बर' रावनि 8 शेड्युल मोननायनि बिथिङाव बिथांनि जिथु माने बिबान लानानै दैदेनबोनाय बिनि गेजेरजोंनो बे स्टेजाव जों सफैनो हादों हारिनि अलखद समाव बिथाङा बयनिबो जानानै गोबां माने बिबान लाबोदों खौसेथिनि थाखायबो बिथाङा बै समाव रावजोंबो हारसिङै जायालासे नांथाबबोदों आरो जोंनि राव थुनलाइनि गेजेराव जेब्ला माखासे माने खैदां खैफोद फैदों बेवहाय बिथाङा स्टेन्ड होबोदों बर' रावाव माने जोंना रमान बाहायनाय देबनागरि बाहायनायनि बेलायाव जि मोनसे 1997 मायथाइनिफ्राय सौग्राव सौसि जादोंमोन बेवहायबो बिथाङा जिखिनि सावरायनाय परिबेस होदोंमोन बेयो बाख्नायथाव आरो बेवहाय जयै जि थांखि लानायखौ बिथाङा गनायथि होदोंमोन बिनि थाखायनो दिनै बर' रावा माने बे लेभेलाव सफैदों बेबायदि गोबांथार बिथांनि बिहोमाया बुंनानै फोजोबनो हाया ओंखायनो बिथांखौ जों जेब्लायबो गोसोखांनांगौ बिथांनि खामानिनि सायाव जोङो सरसा खालामनांगौ जाहाथे गोदान जोलैयाबो बिनि सोमोन्दै मोनथियो इयुन जोलैयाबो जाहाथे मोनथियो दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बिथांनि बे फबनाय बे जायगायावनो दिनैहाय माने मोनसे सेमिनार हलजों लोगोसे गुबुन गुबुन खामानियाव बाहायनो मोनसे न'मा न' गायसनदों आरो आं सानो बे न'आ जायोब्ला बिथांनि जिथु आदर्श सानस्रि बेखौ लानानै खामानि मावनाय बे जोंनि जायफ्रा बिबान लानानै खामानि मावबाय थादों बिनि थाखाय जोबोद मोनसे सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्मआ बर' हारिनि थाखाय माने गोबां खामानि मावलांदों आरो बिथाङा बर' थुनलाइ आफादाव आफादगिरि बिबान लानायनिफ्राय बर' राव थुनलाइखौ माने जौगाहोनायनि थाखाय मोनसे गोदान बिथाङा मोनसे आबहावा लाबोदों खराग होफैदों आरो दिनैनि बर' रावनि 8 शेड्युल मोननायनि बिथिङाव बिथांनि जिथु माने बिबान लानानै दैदेनबोनाय बिनि गेजेरजोंनो बे स्टेजाव जों सफैनो हादों हारिनि अलखद समाव बिथाङा बयनिबो जानानै गोबां माने बिबान लाबोदों खौसेथिनि थाखायबो बिथाङा बै समाव रावजोंबो हारसिङै जायालासे नांथाबबोदों आरो जोंनि राव थुनलाइनि गेजेराव जेब्ला माखासे माने खैदां खैफोद फैदों बेवहाय बिथाङा स्टेन्ड होबोदों बर' रावाव माने जोंना रमान बाहायनाय देबनागरि बाहायनायनि बेलायाव जि मोनसे 1997 मायथाइनिफ्राय सौग्राव सौसि जादोंमोन बेवहायबो बिथाङा जिखिनि सावरायनाय परिबेस होदोंमोन बेयो बाख्नायथाव
गनायथाव आरो बेवहाय जयै जि थांखि लानायखौ बिथाङा गनायथि होदोंमोन बिनि थाखायनो दिनै बर' रावा माने बे लेभेलाव सफैदों बेबायदि गोबांथार बिथांनि बिहोमाया बुंनानै फोजोबनो हाया ओंखायनो बिथांखौ जों जेब्लायबो गोसोखांनांगौ बिथांनि खामानिनि सायाव जोङो सरसा खालामनांगौ जाहाथे गोदान जोलैयाबो बिनि सोमोन्दै मोनसे इयुन जोलैयाबो जाहाथे मोनथियो दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बिथांनि बे फबनाय बे जायगायावनो दिनैहाय माने मोनसे सेमिनार हलजों लोगोसे गुबुन गुबुन खामानियाव बाहायनो मोनसे न'मा न' गायसनदों आरो आं सानो बे न'आ जायोब्ला बिथांनि जिथु आदर्श सानस्रि बेखौ लानानै खामानि मावनाय बे जोंनि जायफ्रा बिबान लानानै खामानि मावबाय थागोन बिनि थाखाय जोबोद मोनसे गाहाम सुबिदा जागोन समनि फाखनाव खौसे गैयैयाव आलाय सिलाय आन्दायलांजोब्बाय हनै समनि फाखनाव खौसे गैयैयाव आलाय सिलाय आन्दायलांजोब्बाय हनै बिमानि राव बिमानि हारिमु जालांबाय सेरखाय बेरखाय